Hello and welcome back to my YouTube channel. लोगोफोर माबोरै दं आसा खालामो गासैबो सुपार हिटैनो दंजोबो। स' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव। बे भिडिअआनो जाहैबाय मैथाजों अमा बेदर संनो नागिरदों दिनै। मैथाजों अमा बेदर बिराद टेस्टि जाखायो आरोखि। ओमफ्राय आरो लोगोसे आरो बुंनो नागिरदों आंनि चेनेलखौ जुदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौबो थुनानै हो। स' लोगोफोर थांनोसै संनायनि साइडखै। लोगोफोर मैथाखौ लाबाय जाबाय अनियन एसे दरसे लादों जिन्जार गार्लिक पेस्ट चिल्ली ग्रीन चिल्ली अलरेडि मिक्स जाबाय अमा बेदर। लोगोफोर सारायखौ जानबाय जानाय थाव एसे होनोसै साराय दुंबा ओमफ्राय बेदरखौ एसे एवग्रोना लानोसै। साराया बरियासे गुदुं जाबाय थाव होनोसै एबार जानाय थाव गुबै होना लाबाय। अके बेखिनिया इनाफ जागोन। लोगोफोर थावा दुंबाय एबार जोङो होनोसै बेदरखौ उखुन्दै खुलायबाय माबा एसे बरियानो होनोसै। लोगोफोर होनोसै एबार बेदरखौ थावाव बेदरखौ एवगासिनो लोगोफोर बरियानो मोजाङै एवफ्रामना लानोसै। हालदै एसे होनोसै बुरजायानो होनोसै बेखिनि होनानै बेखौ जोङो बेदरखौ एरनानै होनोसै जाहाथे मोजां मिक्स जायो संख्रिजों आरो हालदैया थाव ओंखारबाय बेदरा बिराद मेजेममोन बरिया कालारा बरिया जाबाय। फ्राय जानो बिराद बरिया जाबाय बिदि एवना जानो बरिया जाखायो। एवनाया जागासिनो नै सामब्रामखौ हाना लाखाबाय होसनना होनोसै सामब्राम थामब्राम गासिबो फुल मिक्स खालामनोसै। ओमफ्राय बरिया मिक्स खालामसै बिराद मेजेम ओंखारजोबबाय नै थावा बारा जालायबाय बेखौ होना होनोसै एबार बेखौ होनानै बरियानो मिक्सार खालामसै ओमफ्राय आरामसे जाथोंसै। गुफुर हाइजें सिथाबनायफोरखौ लगायनानै दैयाव जों गलायनानै होना होनोसै गासिखौबो होबाय एबार बेखौ खोबना दोनथ'नोसै दसेनि थाखाय फुरा हिट होनानै अरखौ दै होनानै बहुद टाइम गोदौ होबाय रानबाय दैया मैथा होनो टाइम जाबाय मैथा होनो एबार खेबसे फिदिंनानै नायदो लोगोफोर स्वादिस्ट नुखाबाय। एबार टाइम जाबाय नैबेखौ एड खालामसै मैथाखौ एड खालामसै लोगोफोर बरियानो ओरै होना होजोबसै दै दं गासिखौबो होजोबनानै दाखिनिजों लागायना दोनसै हारसिं गलिजोबखागोन मालाय। मैथा ओंख्रिया गलिजोब्बाय थारमाने बेयाव गथाद्राय जादोंमोन ओंखायनो दै एसे होना होबाय आं एसे रोसि बरा जानायनि आं माने बिदि बिदै बुरजाबासो जानो गोथाव मोनो बेनि थाखायनो आं बिदि नोंथांमोना बेसेबां गथा जाना मोजां मोनो जाबानो जाबाय। दा नै बेखौ गोदौ होनोसै गोदौनायनि उनाव खांनोसै होख्लायनोसै ओमफ्राय जानाया
मोनबाय बेनोमोन मैथा ओंख्रिया ओंखाम लाबाय एसे चिप्स लादों पापर चिल्ली बानलु फाग्ला बानलु सिब्र' लादों लगायना लानोसै हायनानै लानोसै ओंखामाव मोनसे लोगोफोर जानाया खबसे जाबावनि टेस्टि गोथाव होख्लायबाय था जानाया